दा आं दिनै नोंथांमोननि नुजाफैनायखौ गोजोनैनो साबायखर होबाय खारन जोंनि बर' हारिनि बा अन्यान्य ट्राइबेल जनगोष्ठीनि गोदोहाय मागो बैसागो बेखौसो जोङो बैसागुखौ सेथि बोसोर गोदान हिसाबै हमना लानानै मागोखौ मावै दाङै जानाय आबादथिनि मोनसे रंजाथाइ फोरबो हिसाबै जों मागोखौ लानाय जायोमोन आरो बे निति हिसाबनि गेजेरजोंनो दिनै बे जोंनि बाक्सा आगोलाव जोङो बरपेटा जिल्ला हिसाबै मोनदोंमोन बिनि उनाव जोङो बाक्सायाव मोनबाय आरो दा बे गामिनि मुङानो जाबाय मैनामाथा अक्सिगुरि पथार बे गामियाव दिनै जोङो बे बेलागुरनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोंनि बिनि परम्पराखौ जों गासिबो बुंफोरजोबनो हानाय नङा जोंनि बा आंनि गेजेराव जिखिनि आं नुबोनानै मोनदांबोनाय बेखौसो आं एसे ओरैनो जों माबायदि मावबोदों बेखिनिखौल'सो एसे प्रसार खालामनो हागोन बा बुंनो हागोन खारन जों बेखौ गोदोहाय अबयसे नैबे खोथाखौसो आं एसे सिखार खालामनो लुगैदों जे बिथांमोना दिनै जों बहुद दिननिफ्रायनो मथा मथि आंथ' 12-13 बोसोरनिफ्रायनो बे भेलागुरजों सोमोन्दो लानानै जोङो बे जा जोंनि बुरा दैमा बे बुरा दैमा होनोमोन बे दैया दा थैनानै थांबाय आगोलाव थैयामोन जियादा हिसाबै थायोमोन बे दैनि सेराव लांनानै जोङो बे भेलागुर होननायखौ जोङो लुफुंनाय जायोमोन बाव जोङो फार्स्टआव बादा जेराव जोङो उन्दुगोन जिरायगोन थागोन रंजा बाजा खालामगोन बेखौ जों बादा होननानै खोब 12-15 मानसि लानानै बेसे गुवार नांगौ जों बेखौ अनुमान खालामनानै 12 फुट नायथ' 12 फुट बाय 15-20 ओरैहाय जों गुवारै लुनानै बेयावनो जिरायजोबोमोन रायजो राजानि माइ आबाद थिलिनि जिगाबफोरखौ लाङै लाङै बेयावनो बासा बोनानै आरो बेबायदि भेलागुरफोरखौबो जोङो बेबायदिनो लुफुंनाय जायोमोन नाथाय गोदोनि जिथु परम्परा बेखौ जोंनि दिनाव मावफुंनायनि उनाव जों नुवाखिसैमोन दिनैनि जिथु नुथाय बे आसलते खोब बाखनायथावना जादों बेयाव बे जोंनि गामिनि सानैसो गथ' माखाया गोसो होनायाव आं मोजां मोनदों जेरै नेहाथारि दङ बेयाव आफादगिरि दं बेयाव आफादगिरि महरै प्रकाश बसुमतारी नेहाथारि हिसाबै पानिराम दैमारि आरो बेबायदिनो खनिन आरो बानो मन्दखौ मा लिरोमोनलाय जोंहा रनसायग्रा बिथांमोना माखासे सेंग्राफोरखौ लानानै बे खामानिखौ मावफुंदों आरो बे मावफुंनायाव आंहा गोसो सिंजों खोब बरायनाय थादों आरो मोजां मोनबाय थादों नायलांबाय थादों नाथाय बेखिनिखौल' आं एसे बुंनो लुगैदों जों आगोलाव जिथु परम्परा नितिजों खारबोनाय बुस्थु नालाय जों आसलते कुन्टाखौ जाते जोंनिया हारिनि प्रधान धर्मआ जिथु बाथौआनो जाबाय नालाय बाथौनि आसारा जिथु मोनबा बे बिथिंखौ लोब्बा लानानै जोंनि पस्टआ थारमाने खुन्थाया थबा जायोमोन आरोखि गेजेराव थसे दोनबाय सारिय'फाले स्कुवार माबाजों जोङो थब्रैखौ गायबाय बेनिफ्राय बे थब्रैनि गेजेराव बे जिंनिखौ जोङो जिगाबखौ ओरै बुन्था हेबनाय बायदिहाय फारि फारि हेबै साफ्रे दोनोमोन आरो बेनिफ्राय लास्टआव राजा रानि गाहाय मन्थ्रि थारमाने बिखौ मन्थ्रि होनोमोन जेने बिनि उनाव आरो माखासे सान्थ्रिफोर थायोमोन आरो जा लास्टआव जोङो दायना होननाय मोनसे बुस्थु दोनोमोन बे दायनाया बहुत गोजानाव थायोमोन आरोखि बिनि डिसटेन्सखौ दा जोंनो बुंनो हाया जेनेबा खोब सम्भब 30-40 फुटसोनि डिसटेन्सआव बे माने सारिनि एसे गोजानाव दोननाय जायोमोन बेनिफ्राय जोङो पुस मासनि जोबथा अक्ट' बे अक्ट'नि मोनानि गेजेराव बे गामिखौ खोब माने गोदोनि दिना खोब मोजांमोन फुरथिया गावजों गाव माने बरायलायोमोन जों बेयावनो सोरनिफ्रायबा दाउ खावना लाबोनाय सोरनिफ्रायबा हांसो खावना लाबोनाय सोरनिफ्रायबा आलु खावना लाबोनाय जा मोनो बेखौनो जोङो लाबोलायनानै नैबे जोंनि बादायावनो जायै लोङै खुसि खालामलायनानै रंजा बाजा थायोमोन आरो अखानायै नाथाय ओरैबायदि मोनसे सेतननि गेजेरजों फैयोमोन जेथिया दाउला दाउआ गग्रेग्रे होननाय लोगो लोगो गासिबो मानसि माखा तद दं सांग्रां नैबे बुरा दैमाया दानिजों बुंदोंमोन आं बे दैमायाव जों बारजुमनानै गावबागाव दुगैयै एरिखाङै उनाव जिफोरखौ सोलायलायनानै जयैनो सारिगिदिं थासारिखौ लालायनानै सारिगिदिं भेलागुरखौ बेंथेना लानानै राजाखौ जै होयै सावनाय जायोमोन दा बेयाव जों माबायदि भाषा बुङोमोन दुम मोनसा बेरगाफा दुम बेलागुर मोसानि बिगुर ओरै होननानै जों मोसाखांलायनानै जोङो रंजायोमोन बेबायदि गोसोआ दा दिनै जिथु नुथाय बेखौ जुदि लाबोमारोब्ला
जुदि उनसामा जुदि गोसोखांनानै जुदि मोजाङै मावलांबा जों हदाय बरायगोन आरो आनखि जों फालनिफ्राय बेयाव मददबो जों होनाय जागोन बेखौ आं हास्थायदों। दा नैबेयाव जोङो प्रथमाव राजाया गोजौसिन जानांगौ, रानिया एसे गाहाय जानांगौ, सान्थ्रि गाहाया एसे गाहाय जानांगौ, ओमफ्राय सान्थ्रिफ्रा गाहाय जानांगौ। लास्टआव दायनाया गोजौ गिदिर जानांगौ। जेरावनोखि दायना होनब्ला जों माखौ बुङो परम्परा हिसाबै दाबो जोंनाव सोलिबावो दायना दं होननानै दानि जुगावबो दंबावो दायना बुथारनाय एरिनाय। तद्रुप जों बेखौनो सानना लादोंमोन जे राजाखौ जेनेबा राजानिफ्राय आरम्भ खालामनानै बै दायनायानो राजाखौबो जाबाय, रानिखौबो जाबाय, सान्थ्रि गाहायखौबो जाबाय, सान्थ्रिफोरखौबो जाजोबलांबाय। लास्टआव जोंनाव मोनसे बिनाव बोरनाय फैबाय। बिनिखायनो जोङो बै जिथु दायनाखौ लास्ट अबस्थायावसो जों बेखौ सावहैनानै बायदिसिना भाषानि गेजेरजों बेसर सारलाय, फानलु सारलाय, सावहैयै बेखौ दायना होननानै जोङो सावनाय जायोमोन आरो बेनो जोबथा जोंनि बे परम्परानि गुदि जों मोनदांबोनाय। बिनिफ्राय बे बुस्थुआ बोरै बास्लायबोखो बोरै थांखो बेखौ जों गासिबो मिथिनानै मोना, जोंनि सा ससेयाव मोनबोनाय राव बियो। आरो दा आं बरायदों उननि जोलैफ्रा जाहाथे बेखौ लाबोमारोब्ला राजाया गोजौ जानांगौ, रानिया गाहाय जानांगौ, सान्थ्रि गाहाया गाहाय जानांगौ, बेनिफ्राय दायनाया गोजौ गिदिर थाहैनांगौ, एसे गोजानाव थाहैनांगौ। सान्थ्रिखौनो खमब्लाबो मोनथामखौनो लादो, राजा, रानि, सान्थ्रि गाहाय। दायथ'बा मोनथामखौनो लाहैदो। जिति माने बेबायदि माबा मोनसे खारनै सान्थ्रिफोरखौ एसे गाहाय गाहाय खालामनानै आरो खर'खौ थुखुरि माथा खानाय बायदिसो लावदुम खाना होनांगौ। बेबायदि गन थिखिनि दोनामोन जोङो आरो एसे गोजौ जाया। बे समाव निउसनि बिथांमोननिसिम गिबियाव मोजां मोननायखौ जासिबोबाय। बिनि गेजेरजों आं नैबे गामिनि जानानै, बे गामिया अक्सिगुरि मैनामाथा। दिनैनि समाव, दिनैनि थारिखआव जाय अस्त्र लानानै सोमावसारबोबाय थादोंमोन मुंदांखा जि बिदायनि नैबे गामि, दिनैनि समाव गिबियावनो आं बिथांमोननि सावरायनो लानाय गोजोन सावरायनो फैनाय बे सावरायनाया जाफुंसारथों बेखौ आं बे समाव बेनि गेजेरजों फोरमायहरबाय। नैबे गामियाव दिनैनि नैबे बेलागुर सावनायनि थाखाय जि थाम थिम खालामनाय जादों बियो आफादगिरि प्रकाश बसुमतारी, नेहाथारि पानेन्द्र दैमारि, रनसायग्रा बसुमतारी, खनिन बसुमतारी, लोगोसे बे गामिनि गासै रायजो राजाफोरनि मददआवनो दिनैनि नैबे बेलागुरनि थाम थिमा जादों। बेनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय जि मागो दमासिखौ लानानै जि हारिमु जोंनि गेजेराव बर' जाथिनि गेजेराव सोलिबोबाय थादों, बेखौनो सोमोन्दो लाखिनानै दिनैनि नैबे बेलागुर सावनायनि थाम थिमखौ खालामनाय जादों। बे समाव आं हास्थायगोन आरो नैबे सासे बर' जाथिनि सुबुं जानानै आं हास्थायगोन बे जोंनि नेमखान्थि, गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय जि नेमखान्थि, बेखौ जोङो फोथांना लाखिनायाव साफ्रोमबो मदद खालामगोन होननानै आं नैबेनि गेजेरजों खावलायनो नागिरदों। दिनैनि जे आं दहाय बुंबाय थानाय जे नैबे गामिया अक्सिगुरि मैनामाथा गामि, दहाय बुंदों आङो भारत हादरावनो मुंदांखा सासे बिग्रायारि जि बिदायनि नैबे गामि। बिथांमोननि सावरायनो जि सावरायग्राखौ लानानै बिथांमोनजों लोगोसे निउस मिडियायाव मोननाय बायदिब्ला जोंनि जि बिदायाबो बिथांमोनजोंनो सावरायनायाव बाहागो लानो थाखाय थांफाबाय। बे समाव आङो जाजानो लुबैगोन बिथांमोना एसेबां समसिम जोंनि हारिनि थाखाय दुखु खैफोद सहायनानैब्लाबो दिनैसिम हाग्रायाव थानानै गावसिनि जिउखौ दैदेनलांदोंमोन। बेनि गेजेरजों आं नैबेखौनो खावलायनो नागिरदों भारत सरकार, आसाम सरकार आरो नैबे गासै जोंनि खुंथाइफोरनि जि बेबस्था, बिनि गेजेरजों दिनैनि समाव गोजोन सावरायनो ओंखारबोनायखौ बरायनाय लानायजों लोगोसे बे सावरायनो थांनायखौ जोङो हास्थायगोन बे गामिनि जानानै, आरो आं आंनिफ्राय जानानै आं हास्थायगोन बिथांमोननि जि सावरायनाय बेयो मोगथां महराव मोनगोन, मोजां सावरायनाय जागोन बेखौनो हास्थायनानै दिनैनि बे निउसनि गेजेरजों आं बेखिनिखौ बुंनाय जाबाय।